हामबाय जतनो अरो जे तंनाय मीडिया रंनो जों त्रिपुरा बुमा बदल सेन्ट्रेल कमिटि नि इंगै अरो तिनि माने चिनि TTADC नि टोटाल CM चिनि सार पूर्ण चंद्र जमातियानो जों हामबाय ते जिबाय रिलायना बागि खालि माने अजरा मानमन बागि जों बेलाय खैनो तालिखा का हामगिले वान सुलायो चंमारिनि सकांनि सिमि जों बुबाग्रा बाय गोरोङै चिनि दफारकनि बागै सामु खायलाय खायमानि दै खायलाय दंग दै खायलाय थांनाय ओमफ्राय जों अरक गोरै जत चिनि गोताल चंजाक EM ते MDC रावनोबो हामबाय चिनि खानि बुमा माने चिनि बुमा बदल लंनि इंगै जिबाया फारो जतनो ओमफ्राय कायतनि थाइ जों सुरिनाय अबनो जे चिनि गोताल CM चिनि सार फैफांगै चिनि बेबा MDC EM रावनो दैयाखै हाखुफोर बायखै गयत गोरान बायखै गाहाम लामा रोगै गाहाम वान सुगै चिनि बुबांग्रानि जत बेबां एमां रावनो मोगथां खालाय मानथुर हिलै जों आबनो सुरिनाय बायदों